जोंनि मावनो गोनाङा बांबाय थादों। आं बेखायनो गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन जे जोङो माहारियारि आफाद हिसाबै दिनैनि नैबे गोथार सान जोंनो दिनै 10 नभेम्बरखौ फालिदों। बे गोथार सानखौ फालिनायजों लोगोसेनो फै जों बयबो समायखिरा लानि बे 10 नभेम्बरखौ फालिनायजों लोगोसे जोंनि हारिनि फिउचारनि इयुननि जेनोखि मोनसे क्राइसिस खैफोद फैगासिनो दङ, आंखाल फैगासिनो दङ। गिबियावनो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि जानानै रायजो राजा बयनिसिमबो दुलाराय बर' माहारिनो आं बे समावहाय बड'लेण्ड बुब्लि आरो डिजिटेल निउस जोंनि जे खौरांगिरि बिथांमोन फैदों बिथांमोननि गेजेरजों गोथार 10 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि फसंथान सान बे साननि थाखाय आं खुलुमनाय सिबिनाय आरो मान बावनायखौ जासिहरदों। मिजिंथिदों बे गोथार साना 1952 मायथाइनिफ्राय दिनै फैयै फैयै 72 बोसोराव आगान होबाय आरो बेवहाय बर'नि राव थुनलाइ हारिमु बियो गोबां जौगाबाय आरो आं दिनै बे समाव बे गोथार सानाव रायखांनो लुबैदों, गोसोखांदों बै समनि जायफोर गेदेमा बर' हारिनि माहारिबाद गोसो लानानै खामानि मावदों बिथांमोनखौ आं दिनै बे समाव बिथांमोना सोरगोआरिबाबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों बिथांमोननिसिम। बिथांमोननि नाजानायनि गेजेरजोंनो दिनै बर' हारिया बुहुमाव गावखौ सिनायथि होनो खाबु मोनदों। जोंनि रावा दिनै फरायसालिनि बिजों, दिनै जोंनि रावा मुलुग सोलोंसालियाव फोरोंजानाय मोनसे राव जानानै जों दिनै आवगायदों। दिनै जोङो जोंनि बर' रावा भारत संबिजिरजों गनायजानाय मोनसे राव। दिनै जोङो साहित्य एकाडेमि बान्था जों मोननो हायो। बुंनो थाङोब्ला दिनै जोंनि हारिनि राव थुनलाइया जौगानायनि जौसिन थाखोआव सौफैदों। बिनि थाखायनो आं दिनै बे गोथार 10 नभेम्बर साननि गेजेरजों खुंनायनि गेजेरजों जोंनि आसाम, जोंनि भारत आरो बुहुमाव थानाय बर'फ्रादि बे सानखौ फालिदों आरो बेखौ फालिनायनि थाखायनो आं दिनै जोंनि गासैबो बर' थुनलाइ आफादनि जिल्लानि बिबानगिरिफोर, जोंनि बुहुमाव थानाय गुबुन गुबुन जायफोर आफादफ्रा बर' थुनलाइ आफादखौ फालिदों, गोथार सानखौ फालिदों बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखरखौ बावहरग्रोबाय। 10 नभेम्बर सानखौ माबायदि खुंनो लादों? जोङो नैबे बोसोराव जोंनि जेसेबांनाखि जिल्ला आफादफोर दङ जिल्ला आफादफोरनो जों हगारना होदों आरो जोंनि जिल्ला आफादफ्रा 10 नभेम्बर गोथार सानखौ जोबोद गाजा गोमजायै खुंनायनि रादाबखौ जों दासिम मोनबाय थादों। आरो बेजों लोगोसे दिल्लीयाव थानाय जोंनि बर' थुनलाइ आफाद बिथांमोनाबो खुंनो थाखाय लादों आरो बेनि अनगायैबो जोंनि दिल्लीनि अनगायैबो जेराव जेराव बर' फिसाफोर दङ बिथांमोनाबो बे बर' थुनलाइ आफादनि गोथार सानखौ खुंनो थाखाय लादों। अदेबानि जों देग्लाय मिरु हिसाबै खुंनायनि मोनसे जा जगारखौ जों खालामनो हायाखिसै। जों मिजिंथिदों फैगोन बोसोराव जों बेखौ मिरुयैनो खुंनायनि मोनसे हाबाफारि जों लागोन। आथिखालाव बर' थुनलाइ आफादा मा मावनो बिथांखि लादों? बर' थुनलाइ आफादा माहारियारि आफाद हिसाबै बिनि मावनांगौआ जोबनो गैया। नंगौ जोङो राजखान्थि आफाद नङा, नाथाय अब्लाबो जोंनि हारिनि राव थुनलाइ हारिमु, जोंनि हारिनि जि सिनायथि, जोंनि हारिनि जि थामोनथा, जोंनि हारिनि दानि आरो इयुननि खोथाखौ साननानै जों गोबां खामानिखौ मावनो गोनां जायो। आरो बेफोर खामानि मावबोनाया गोदान बाथ्रा नङा। आगोलनि जोंनि दैदेनगिरि जायफोरनाखि थुनलाइ आफादाव बिबान लानानै खामानि मावलांबाय बिथांमोनाबो गोबां खामानि मावदों आरो जोंबो दायो बिबान मोननायनि उनावहाय जोंहा जोंनि मावनो गोनाङा बांसिनदों। दिनै जोंनि बर' रावा, जों बर' रावखौ जोङो आसामावल' साननानै खामानि मावबा जानाय नङा। दिनै जोङो बर' रावखौ हादरनां बा हायुङारि जों खालामनायनि मोनसे सिमां जोंहा दङ। दिनै जों बेखौ माने जौगानाय मोनसे
रावफोरजों समान समान थुनलाइखौ जोङो समान समान लांफानांगौनि बिबाना दिनै जोंहा दङ आरो बेखायनो बर' थुनलाइ आफादा बे बिथिङाव गासैखौबो लानानै जों खामानि मावदों आरो बेजों लोगोसे जोंनि मोनसे देरसिन जि मोनसे फेर बा चेलेन्ज बियो जाहैबाय मा आथिखालाव जोंनि बिजोंनि सोमोन्दै खामानि मावनाय जोंनि फरायसालियाव बिजोंखौ जों माबोरै लाखिनो हागोन बेनि थाखाय जों दिनै गोबां बाथ्राखौ साननो गोनां जादों आरो आं दिनै बुंगोन जे बे गोथार सानाव जोंनि बयनिख्रुइबो देरसिन चेलेन्जआ जाबाय दिनै बर' बिजोंखौ लाखिनाय मानोना फरायसालियाव फरायसाफोरनि अनजिमाया जेरैबायदि रोखोमाव खमायलांदों बे जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा बेखायनो बेखौ लानानै बर' थुनलाइ आफादा बर' बिजोंखौ लाखिनाय बर' रावखौ जौगानायनि बेलायाव जों हानाय माने आनकमप्रमाइजिं मुड लानानै जों खामानि मावनो आवगायदों आरो बेबायदिनो जों खामानि मावनो थाखाय आखायाव हाबाफारि लालांबाय थागोन बर' बिजोंखौ फोथांनायनि बाथ्रा बुंदों नाथाय थाखो 6 आरो 7 बेयाव इंराजि रावखौ बेयाव सोदेरनायनि बाथ्रा बुंदों बिजोंनि खेथ्रआव बे खेथ्रआव बिथां बर' थुनलाइ आफादनिफ्राय मा थांखि बा माबायदि नोजोरजों नायदों नंगौ बे बाथ्राया जोबोद साननो गोनांमोन आसाम सरकारा बेखौ मा साननानै जाबसिन नागिरदोंमोन जों मिथिया बिथांमोननि साननाया जाहैबाय मा जे थाखो 6 निफ्राय गाहायै सानखान्थि आरो बिगियानाव इंराजिजों फोरोंनाय बाहाय बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे बर' फरायसा आफाद आरो लोगोसे बर' गुदि फोरोंगिरि आफाद जोङो जयैनो सरकारनि बे मोनसे पलिसिखौ जोङो नाखस खालामदों आरो जोङो सरकारनो मिथिहोदों जे बे बेलायाव जों एकमत नङा जोङो गुबुन गुबुन आयदाखौ जेरै बर'आव फरायदों जों बेबायदिनो सानखान्थिखौबो बिगियानखौबो बर'आव फरायनो लुबैयो आरो बे मथेनो थांनाय आगष्ट दाननि 29 अक्ट'आव आसाम सरकारनि गिबि मन्थ्रि बिथांजों जों सावरायबाय आरो बे सावरायनायाव जोंहा बिटिआरनि मानिनां चिफ बिथांबो दंमोन प्रमद बर' बिथाङाबो दंमोन आरो बे सावरायनायनि गेजेरजोंनो जों आसाम सरकारनो मिथिहोदों जे जोङो खुनु पद्धे इंराजिखौ जोङो बर'खौ नागारनानै जों इंराजिखौ फरायनाय जों गोसो गैया आरो बे मथेनो आसाम सरकारनिफ्राय जोंनो मिथिहोबाय जे बे आयदायाव बर' थुनलाइ आफादा जेरै लुबैदों बर' फरायसा आफादा जेरै लुबैदों बर' फोरोंगिरि गुदि आफादा जेरै लुबैदों बेबायदिनो थागोन नाथाय लोगोसे इंराजियाबो थाफागोन इंराजि आरो बर' इंराजि आरो असमिया इंराजि आरो बाङालि जेब्ला बेबायदि मोनसे थांखिखौ होयो सरकारनिफ्राय जों बेवहाय एंब्रायाखिसै जों बेबायदिनो मानिनो थाखाय जों आवगायबाय दा बे बेलायाव सरकारनिफ्राय जेरैबायदि बिथोन हरनांगौ बिफानारि दासिमबो हरजोबाखै जों खोनानायाव नाथाय बे बिथिङावबो जोङो कमप्रमाइज खालामा सरकारा जेरै खोथा होदों बेखौ जों मावफुंनायखौ लुबैदों बेनिखायनो आं दिनै बे गोथार सानाव रायजो राजानो नैबे मेसेजखौ होनो लुबैदों बेवहाय जोंहा जेबो गोनो गोथो जानो नाङा सरकारा इंराजि जाबसिन नागिरदोंमोन नाथाय बिथांमोना दिनै इंराजिजों लोगोसे बर'खौबो होफानो थाखाय राजि जाबाय बे जोंनि थाखाय मोजां रादाब जिहेतु मोनसे बिराद गिदिर मोनसे समस्या दं भेन्सार स्कुलनि बाथ्रा बे बिथिङाव सरकारजों माबायदि सावरायदों आरो सरकारा माबायदि खोथा होदों बिथांमोननो थुनलाइ आफाद हिसाबै भेन्सार स्कुलनि केसा फिसा नङा बेखौ जों बयबो मिथिगौ आरो बे बिथिङाव आसाम सरकारनि जि बिथांमोननि गोसो बिथांमोननि जि सिन्ताधारा बेखौ जों नुबाय आसाम सरकारा खुनु पद्धे बिटिआरनि बाहेराव बर'नि बादै गुबुन बिजोंखौ सरकार खालामनायनि बाथ्राखौ बिथांमोना सानाखै नाथाय जोंहा मोनसे लामा दङ जिहेतु जालांनाय जि बिटिआर गोरोबथा 6.3 बेनि गेजेरजों बिटिआरनि सिङाव थानाय बर' बिजों बिटिआरनि सिङाव थानाय गुबुन बिजों आरो लोगोसे बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर' बिजों बेफोरखौ सरकारि खालामनांगौनि दाबिया जिहेतु बेवहाय हाबदों जिहेतु बेवहाय मोनसे दफा दंखायो बे हिसाबै जों मिजिंथिदों बे बेलायाव सरकारा थाबैनो खामानि मावगोन आरो भेन्सार होननानै बुंब्ला बेवहाय एलपि एमइ हाई स्कुल आरो कलेजनि बाथ्राखौ बेवहाय आं बुंबाय थानाय जादों बे गासैखौबो जाहाथे बिथांमोना लाफायो बिनि थाखाय जों सरकारनो दाबिखौ होदों आरो बिनि सायाव निश्चय सरकारा थाबैनो मोनसे पजिटिभ मोनसे खामानिखौ मावगोन बेखौ जोङो आसा थिनो हायो थाखो 10 जिहेतु जोङो बर' बिजोंजों फरायनाय मोनसे
राहाफारियाव फैनायखौ जों मिथिनो मोनबाय दा बे बिथिङाव बैनि आनजादफोरखौ माबायदि खुंफुंनायनि मोनसे थांखियाव दं बर' थुनलाइ आफादनि मोनसे ड्रिम प्रजेक्टमोन बियो आरो बेखौ 2013 मायथाइनिफ्रायनो बै समनि बर' थुनलाइ आफादनि जोंहा मानिजाथाव दैदेनगिरि बिथांमोना नाजाबोदों जे थाखो 10 नि उनाव थाखो 11 आरो 12 आवबो बर' बिजोंजों बर' फरायसाफ्रा फरायनो मोननांगौ अदेबानि बे बेलायाव जोङो जेरैबायदि खामानि मावनांगौ जों बिदि थाबैनो मावनो हायाखै गोबां सम लाबाय अब्लाबो जोङो 2023 मायथाइनिफ्राय नै देग्लायनिफ्राय जोङो थाखो 11 आव बेखौ जोङो बाहायनो हाबाय गाहायै आरिमु बिफानाव आर्ट्स स्ट्रिमखौ जों देग्लाय बेखौ बाहायनो हादों आरो बेखौ लानानैबो गोबां मानसिफ्रा सोंलु जोंनाव सोंदों जे फरायसाफोरनो आनजादनि बेलायाव मा जाहैगोन आनजादाव फरायसाफ्रा लिरनो मोनगोन ना मोना आनजादखौ सोर नायगोन बहिखौ सोर नायगोन गोबां सोंलु जोंनाव सोंदों नाथाय जोङो रायजो राजानो जों स्पष्ट खोथा जों बुंखाबोदों जिहेतु जोंहा मोनसे दायित्व दङ सरकारजों थोंजोङै सावरायनानै सरकारखौ मिथिहोनांगौआ जोंनि मोनसे बिबान बिटिआर गभर्नमेन्टआनो होन आसाम गभर्नमेन्टआनो होन जायनि थाखाय जोङो आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलजों जोङो थांनाय 27 सेप्तेम्बराव सावरायनानै आनजादनि सोमोन्दै जोङो रोखा जानो हादों जे जोंनि आसामाव थानाय जोंनि बिटिआरआव थानाय जेसेबांनाखि माने बर' बिजोंनि फरायसालिफोर दङ जों बेवहाय मोनसे अनजिमा हिसाब होदों जे 100नि एसे बारा बे 100 फरायसालियाव जौसिन फरायसालियाव गेजेर फरायसालि 11 क्लासाव बेवहाय जायफोर बर' फरायसाफ्रा फरायदों बिसोर गासैबो बर'जों लिरनो हागोन आरो बे एखे आयदाखौ लानानैनो जोङो थांनाय 8 नभेम्बर खालि क'क्राझारनि कमार्स कलेजाव जोंनि बिटिआरनि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर बिथांनि लेंनायाव बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादनि खावलायनाय बायदियै मोनसे मेल जादोंमोन आरो बेवहाय दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद बिथांमोनहाबो दंफायोमोन बेवहाय जोङो खोब माने माइनरलि जों खोथाखौ सावरायदों जाहाथे बर' गथ'फ्रा जायफोर दिनै बर' बिजोङाव फरायबाय 11 क्लासाव बिसोरो जाहाथे गोदाव सोराव जानो गोनां जाया बे खोथाखौ जोङो सावरायदों आरो ओइदिनखालि जोंनि बिटिआरनि डाइरेक्टर एडुकेसन बिफाननि बिथाङा जोंनो स्पष्ट भाबै जोंनो खोथा होबाय ओइदिनखालि सावरायनानै जों मोनसे गोरोबथायाव फैनो हाबाय जे बे जाहैबाय मा जे जोंहा मोनबा डिस्ट्रिक्ट दङ बे मोनबा डिस्ट्रिक्टनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव मोनफा इभालुएसन जन जागोन अर्थात आनजादनि बहिखौ नायनो थाखाय मोनफा जन खुलिनाय जागोन आरो बे जनाव जिल्लानि जेसेबांनाखि बर' फरायसाफ्रा आनजाद होदों बर'आव बेखौ नायनाय जागोन फाइनालनि बेलायाव जोबथा आनजाद जेब्लानाखि फाइनाल जाहैगोन 2025 मायथाइयाव बेनि थाखायबो जोङो आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलजों सावरायनानै जाहाथे फरायसाफ्रा जेबो दिगदार जाया बेखौ जोङो थिग खालामगोन आरो नैबे मोनसे बाथ्राखौ आं रायखांनांगोन बे समावहाय बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै देग्लायनिफ्राय जेब्ला जोङो 27 सेप्तेम्बराव सावरायदोंमोन बेवहाय बिथांमोना जोंनो मोनसे खोथाखौ स्पष्ट मिथिहोबाय बे जाहैबाय मा जे एइबारनि हायार सेकेन्डारिनि फाइनाल आनजादाव 4 रावनि सोंलु फैगोन अर्थात बेवहाय एसामिस थागोन बेवहाय बर' थागोन बेवहाय बेंगलि थागोन बेवहाय इंलिश थागोन बे 4 रावनि सोंलु जोंनि गथ'फ्रा मोनगोन बेखायनो जोङो जोंनि जायफोर गेदेमा बिथांमोन जोंनि जायफोर गार्जेन बिथांमोन जोंनि जायफोर फरायसा अनजालु अनजालि जायफोर फरायदों बिथांमोना जेबो गोसोआव गिनाय लानो नाङा आरो माबाफोर जेंना फैयोब्ला बिनि थाखाय बर' थुनलाइ आफाद दं बेनि थाखाय बर' फरायसा आफाद दं जोंनि माहारि आफादफ्रा जों अरायसम गसंनानै खामानिखौ मावलांबाय थागोन बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद गोबांबार सरकारजों बा गुबुन आफादफोरजों माखासे गोनां बिथिंखौ लानानै सावरायदों सरकारनि माबायदि सापर्ट माबायदि सरकारनि साननायफ्रा माबायदि नोंथांमोननिफ्राय माबायदि मोनदों बेखौ फोरमायना होयो बर' थुनलाइ आफादा जाबाय मोनसे माहारियारि आफाद बर' फरायसा आफाद होननानै बुङोब्ला फरायसाफोरनि आफाद नाथाय बर' थुनलाइ आफाद होननानै जोङो थुनलाइ आफादनिल' जों खामानि मावबोआखै
जोङो हारिनि गेजेराव नुजानाय जेंना जेंसि गासैखौबो जोङो हाबसोमनानै मालाबा खामानि मावनो गोनां जादों। थुनलाइ सोरजिनायावबो जों उन जानानै थायाखै हानायमानि। जोंनि हारिनि गेजेराव मालाबा समाव ओरैबायदि खैफोदबो फैदों, बेयावबो जों हाबसोमनानै खामानि मावदों। जायनि थाखाय जोङो जोंनि आगोलनि दैदेनगिरि मुंख्लं बिहुराम बर', मुंख्लं बिनेस्वर ब्रह्ममोन बादि गेदेमाखौ जों खोमानो गोनां जादों। ओंखायनो बर' थुनलाइ आफादा जोंनि जि मावनो गोनां बेखौ जों मालाबाबो फासया, जों खामानि मावगोन। बर' फरायसा आफादा फरायसा आफाद हिसाबै बिथांमोननि संबिजिरा आलदा, नाथाय अब्लाबो जोङो जोंनि हारिनि गोनां जानाय समाव मालाबा समाव बर' फरायसा आफादा हारसिं मावदों, मालाबा समाव बर' थुनलाइ आफादा हारसिं मावदों। नाथाय जेब्लानाखि गोनां जायो जोंहा बेवहाय जेबो उसुबिदा जायाखै खामानि मावनायाव। जेब्लानो बर' थुनलाइ आफादा लेंहरदों बर' फरायसा आफादखौ मोनदों, जेब्लानो बर' फरायसा आफादा बर' थुनलाइ आफादखौ लेंहरदों बिथांमोना बर' थुनलाइ आफादखौ मोनदों। बेबायदिनो जों हारिनि थाखाय खामानिखौ मावबाय थादों, मावलांबाय थादों। आरो बे बिथिङाव सरकारनि बेलायाव आं दिनै बुंगोन जे बिटिआर सरकारा जोंखौ हानाय एसेबां मदद खालामदों। आसाम सरकाराबो जेब्लानो जोङो बिथांमोनजों सावरायनो लुबैयो, माबा मोनसे जेंना सिखारो, बिथांमोना जोंखौ लेंहरदों, जोंजों सावरायदों। जिखुनु जेंनायावनो जोङो मालाबा समाव एसे गोबाव जादों, नाथाय जोंनि सरकारनिफ्राय मोजां रेसपन्स मोनदों। बेखौ जों बाख्नायनांगोन। आं बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै आं बेखौ बाख्नायगोन जे आथिखालनि बिटिआर सरकारा आरो आथिखालनि आसाम सरकार बिथांमोननि जि खामानि मावनाय बा जि बिहोमा, बेखौ जुदि जों बुङोबा जे जेबो जोंखौ सहाय खालामाखै, बे गोरोन्थि जागोन। बिथांमोना जोंखौ हानायसेबां जोंनि हारिनि जेंना जेंगोनाखौ लानानै जोंनो सावरायनो थाखाय जेब्लायबो थाग थियारि, बेखौ जों दायो आन्दाज मोनदों। मानोना जोंनि बिजोंनि जि जेंना फैदोंमोन एसे गोबाव जादों, सरकारा लास्टआव लेंहरदों। आरो आथिखालावबो जोंहा बिटिआर गभर्नमेन्टनि मानिजाथाव चिफ बिथांनि जि गोख्रों दैदेननाय, बेनि गेजेरजों जों गोबां खामानि मावनो हागोन आंहा मोनसे फोथायनाय दं। आं बे समावहाय जोबोरैनो साबायखर बावनो लुबैदों बड'लेण्ड बुब्लि आरो डिजिटेल निउस खौरांगिरि बिथांमोननिसिम, आरो बे मोननै रादाब बुथुमगिरिफोरनि गेजेरजों, चेनेलनि गेजेरजों 14 नभेम्बर गोथार सान, बर' हारिनि जि सिनायथि, बर' हारिनि गिबि जि माहारि बाद बेयो फैदोंमोन बे 14 नभेम्बराव गायसनजानाय बर' थुनलाइ आफादनि गेजेरजोंनो। बेखायनो जोंनि बिटिआराव थानाय, जोंनि आसामाव थानाय, हादराव थानाय आरो भारतनि बाहेरायाव थानाय गासैबो बर' रायजो राजा बिथांमोननो बे गोथार 14 नभेम्बर सान बर' थुनलाइ आफादनि फसंथान साननि गेजेरजों दा बिनि थाखाय आं बयनोबो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। जाहाथे बे हाबाफारिया मोजां जोबलाङो आरो बे हाबाफारिखौ खुंनायनि गेजेरजों जाहाथे जोङो गावनि हारिनि खामानि मावनो आरोबाव बांसिन थुलुंगा। बर' थुनलाइया गोजौ फारसे दावखोलांबाय थादों रावा, नाथाय नुनो मोनदों गुदि फरायसालिफ्राव फरायसाफ्रा जोबलांनो हमदों। दा बेनि सायाव मा बुंगोन? बे बाथ्राया जोबोद जोंनि थाखाय साननो गोनां आरो गिदिर जेंना। आंनाव जि मोनसे डाटा दङ, जोंनि बिटिआरनि गंबा जिल्ला, बे गंबा जिल्लानि गुदि बर' बिजोंनि फरायसालिफ्राव दिनै जुदि जों नायोबा 6,000नि गाहायाव फरायसाफोर दं। बेयो सिरियास मेटार जोंनि हारिनि थाखाय। थिग बिदिनो एमइ स्कुलावबो फरायसाफोरनि अनजिमा खमायलांबाय, हाइ स्कुलावबो खमायलांदों। जाय समाव जोंनि रावा भारत संबिजिरजों गनायजानाय मोनसे राव जाबाय, जाय रावखौ लानानै जोंहा दिनै साहित्य एकाडेमि बान्था जों मोनो, साहित्यिक पेन्सनार जोंनि थुनलाइगिरिफ्रा मोनो। बे समाव जोङो जुदि फरायसाफोरनि अनजिमाया सानफा एफा खमायलांबाय थायोब्ला जोंनि फरायसालिफ्रा बोरै थागोन? आरो जेब्लानाखि फरायसालिया गैया जागोन, जोंनि फोरोंगिरि साख्रिया बबाव थागोन?
इतिमধ্যे बे जोंनि थाखाय बिराद मोनसे सावरायजानाय आयदा जानानै फैदों आरो बे बाथ्राखौ जोंनो बिफानारि आसाम सरकारानो होन बा बिटिआर सरकारानो होन जोंनो मिथिहोदों। फारसेथिं जोंहा दिनै गोबां टेट पास जानाय फोरोंगिरिफोर दङ। बिथांमोनाबो साख्रिनि खोथाखौ बुंबाय थादों। फारसेथिं फरायसाफोरनि अनजिमा खमायलांबाय थादों। बे बेलायाव जों सरकारखौ खावलायदों जे सरकारा जेरावनाखि सासे फोरोंगिरि दङ गुदि फरायसालिफ्राव बहाय सानै फोरोंगिरि होनांगौ बा जेराव बांसिन दङ बहाय बांसिन होनांगौ। सानै साथामबो जानो हागौ फोरोंगिरिया। जोङो साख्रिखौ नागिरो बर' बिजोङाव, नाथाय जों मालाबाबो सिन्था खालामाखै जोंनि बर' बिजोंनि इयुना मा जानो थांगासिनो दं। जोङो जेब्ला बर' हारिनि जानानै थुनलाइ आफादनि जानानै जोंनि हारिनि गेदेमाफोरखौ जों खावलायो, बिथांमोना थुनलाइ आफादखौ एरायनानै सोलिनो नाजायो। माखासे मानसिफोर दं, नाथाय बिथांमोना साख्रिखौ बर' बिजोङाव नागिरो। बे जोंनि थाखाय मोनसे दुखु गोनां बाथ्रा। नाथाय मोनसे बाथ्राया रोखा जे बर' थुनलाइ आफाद हिसाबै बर' थुनलाइ आफादा गावनि सिङाव थानानै खामानिखौ मावलांबाय थागोन। जोंनि राव थुनलाइ, जोंनि हारिनि हारिमु, जोंनि सिनायथि, बहाय माबा मोनसे क्राइसिस फैनो जुदि नागिरोब्ला जोंनि पलिसिखौबो जों सम मथे लानो गोनां जानो हागौ। बिनि थाखाय इतिमধ্যे जोङो सानखाबाय आरो आं दहायनो बुंखादों जे बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोंनि मावनो गोनाङा जोबनानै फैया। बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोंनि मावनो गोनाङा बांबाय थादों। आं बेखायनो गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन जे जोङो माहारियारि आफाद हिसाबै दिनैनि नैबे गोथार सान, जोंनो दिनै 17 नभेम्बरखौ फालिदों। बे गोथार सानखौ फालिनायजों लोगोसेनो फै जों बयबो समायखेरा लानि। बे 17 नभेम्बरखौ फालिनायजों लोगोसे जोंनि हारिनि फिउचारनि इयुननि जिनिखि मोनसे क्राइसिस खैफोद फैगासिनो दङ, आंखाल फैगासिनो दङ, बेफोरखौ जोङो जयैनो सुफुंनो थाखाय नाजानि।